लासै बोरै थानो नोंखौ गावदां अखाफोर नों आंनि नाया लासै बोरै थानो नोंखौ जोंनाय सानबादि नों आंनि अना लासै बोरै थानो नोंखौ गावदां अखाफोर नों आंनि नाया लासै बोरै थानो नोंखौ जोंनाय सानबादि नों आंनि गलाबादि मिनिखैरो फावदुर खावनायाव मांगाबादों मिनिसुरा थाइनै मेगन थाबाय ददेरे गोरबोनि रादाय आं गोजावबाय नोंनि महराव आं गबावबाय अननाय लैथोआव आं गोजावबाय नोंनि महराव आं गबावबाय अननाय लैथोआव समायसारदों आंनि खानाय बिलाइ आलायारननि जारांगाजों बेसे गोदै नोंनि बुंनाय रावा आंनि गोरबोखौ सुग्लायहोबाय समायसारदों आंनि खानाय बिलाइ आलायारननि जारांगाजों बेसे गोदै नोंनि बुंनाय रावा आंनि गोरबोखौ सुग्लायहोबाय सना नोंनो आंनि जिउ रोजे नोंनो आंनि जान सना नोंनो आंनि बार रोजे नोंनो आंनि हां नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बारबाय थानो गावदां बिबार जाना आंनि मेगननि नोजोराव थाबाय थानो अनसायगिरि जाना आंनि गोसोनि थानसालिनि बारबाय थानो गावदां बिबार जाना आंनि मेगननि नोजोराव थाबाय थानो अनसायगिरि जाना आंनि गोसोनि थानसालिनि थागोन नोंजों लोगोसे थागोन नोंनि बिखायाव थागोन नोंजों लोगोसे थागोन नोंनि बिखायाव जोबनो गैयै सुखु जेराव
लासै बोरै थानो नोंखौ गावदां अखाफोर नों आंनि नाया लासै बोरै थानो नोंखौ जोंनाय सानबादि नों आंनि अना लासै